pwimal pwimal नोंखौ लानानै गासिबो सिमाङा दिनै फेलें दंमोन आंहाबो गोजोन संसार जानायनि गोबां सिमां नाथाय खेबस'बायनो लामा ससेयावनो मिजिं दङमोन गंसे नखरावनो सुखुयै संसार जानो दासिमबो नोंखौल' नेना थायो सिमेन्ट दैसा गाथोनाव सिमेन्ट दैसा गाथोननि दोहौ बायदि नोंनि अननाय नुजाफैयो नोंनि गलाप बिबार नुजाफैयो नोंनि हायना महरा मिजिं दङमोन नोंखौ लानानै गोजोन नखर दानायनि दा जानांबाय लामानि बिबायारिसो